सुंद'हैनो आपडेट्स लानानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय रायजोफोर जायफ्रा इन्टारेस्ट थानाय नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा नायाब्लाबो जागोन आरोना। बिदिब्ला जागायलांदिनि आरो दिनैनि टपिकआ माबे टपिकनि सायाव जानो थांदों भिडिअआ नोंथांमोना मिथिनो मोनखाबाय जानांगौ निस्सय। थ' बिदिब्ला लेट्स स्टार्ट ना। थ' दिनैनि टपिकआ जाहैगोन जोंहा सावरायबाय थाखानाय जितु अरुणोदय स' बिनि सायावनो जानो थांगासिनो दङ। आरो जों एसे कनफिउज जादों नैबे जितु अरुणोदयनि रां 8,000 रां मोनगोन थ' बेवहाय माने जोङो एसे गोनो गोथो जागासिनो आरोना। मानो होननानै बुङोब्ला गोबांफोरना दाखालि बावै हाबनाय समाव फैसाया हाबाखै माने सोरनाबा दा जायफोरना हाबाखै बैसोरो एप्लाइ खालामफिननाया मोनगोन ना मोना बे 8,000खौहाय। थ' जोङो दिनै बिनि सायावहाय सावरायदिनि। दा गोबांफोरनाव थाइसे हाबदों एकाउन्टआवहाय बे थाइसे हाबनायफोराथ' निस्सय दाखालि बावैनो मोनलांखाबाय जानांगौ आरो सोरनाबा थाइसे हाबनानैबो माने फैसाखौ मोनाखैबो जानो हागौ बे 1250 थाखाखौहाय ना। दा बे थाइसे हाबनानै मोनैफोरा दा 8,000खौ मोनगोन ना मोना बेबायदि आरोना। दा जोङो नेनानै थानि आरो जोङो मिथिनो मोनदों एसे थ' मिथिनो मोननाय बायदिब्ला दा जायफोरा दाखालि 1250 थाखाखौ मोनबाय थ' जोङो फैबाय थानाय नैबे जानुवारियावथ' जोङो मोनखाला आरो जोङो नैबे फेब्रुवारियाव खनसेयावनो मोनगोन आरो जोङो फेब्रुवारिनि उनथिंजाय मार्च एप्रिल जोङो बे मोननैयाव मोनाबो जानो हागौ ना। बिनिफ्राय जोङो मेनिफ्राय आरोबाव 1250 थाखाखौनो जोङो मोनगोन होननानै मिथिनो मोनदों। दा हरैहाय इलेक्सन थाहैगोन मार्च एप्रिलथिंथ' इलेक्सना थाहैखाबाय आरो दा जोंहा माने फैसाखौ खनसेयावनो होगोन। दा हरैहाय माने एसे ट्रेनजेक्सनबो जाहैला जाहैबायथ' इलेक्सन सेलेक्सन फैयोब्ला आरो प्लास मामाया एसे माने बिहुनि बा बैसागुनि एसे अफारबो होबाय नामा बेयाव दाजाबदेरबाय आरोना। टटेल बेबायदिनो 8,000 जाहैगोन। दा 8,000खौ सोर मोनगोन? 8,000खौहाय माने दाखालि 1250 थाखा हाबनायफोराथ' आरो मोननायनि चान्सआ दंखायो। दा जायफोरना माने थालांदों बिसोर मोनगोन ना मोना? दा आंनि मिथिनायाव माने बिसोरबो मोननांगौ हिसाबाव आरो जायफोरना एप्लाइ खालामफिनदों जुदि इलिजिबल जायोबा सेलेक्ट जुदि जादोंब्ला निस्सय बे 8,000खौहाय मोननायनि चान्स दं आरोना। थ' बेनो आरो जायफोरना थाइसे हाबदों आरो फैसाखौहाय दाखालि 1250 थाखाखौ मोनाखै जुदि मोनाखैबाबो नैबे नेक्स्ट टाइमावहाय चान्स दं जानांगौ ना। आरो मोनगोनखौ एसे माने मिथिनो मोनदों आरो जायफोरा गोदानै माने एप्लाइ खालामफिनदों आरो जुदि बियो एक्सेप्ट जाबायब्ला निस्सय 8,000 रांखौ मोनगोनखौ आसा खालामदों आरोना। थ' जोङो नेनानै थानि। जोबोद मोजां आपडेट जोङो सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला निस्सय आरो मामायाबो बुंलांनाय बायदिब्ला थ' मोनगोन जायफोरा गोदानै माने एप्लाइ खालामफिनदों ना जायफोरा माने इलिजिबल जागोन निस्सय मोनगोन आरो। थ' बिदिब्ला गोलाव खालामला नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन। गोजोन्थों बाय। आं बेसिकनि आपडेट्सखौनो लानानै फैदोंमोन।